हेलो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय काइनमास्टारनि सोमोन्दै। दा बै गोबाङानो काइनमास्टारखौ बाहायो नङा होमबा? दा बै काइनमास्टारखौ बाहायनाय समाव बै जोंनि भिडिअ एडिट खालामनाय समाव बै गोजौआव मोनसे हिडिं बेखौ काइनमास्टार बानाम ओंखारोना, बे काइनमास्टार बानामखौ बोरै खोमोरो बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। दा बिदिब्ला फैदो भिडिअखौ जागायदोनि। गिबियावनो जोङो काइनमास्टारखौ ओपन खालामना नायनोसै। काइनमास्टारखौ ओपन खालामबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बेखौ मिजिंथिबाय। नै गोसोना नायलां। आं नोंथांमोननो जास्ट खिन्थागोन नालाय। नै गोजौआव नुदोंना नोंथांमोना? बे गोजौआव नुदों काइनमास्टार बानाम। बेखौ डिलिट खालामनो, बेखौ बोरै डिलिट खालामो? दा गोबांनियावनो भिडिअ एडिट खालामनाय नुयो, गोबांनियावनो बे काइनमास्टारा थायो, आरो गोबांनियाव बे काइनमास्टारा गोमोरनानै थाङो। दा बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोना फारि फारिल' नायलां। नोंथांमोना बेखौ डिलिट खालामनो थाखाय गिबियावनो नोंथांमोना मोनसे एपनि गोनां जागोन। आरो गुगोलाव थांनानै सार्च खालाम। गुगोलाव सार्च खालामनांगोन नोंथांमोनहा एसि मार्केट सार्च खालामबाय। नै गोजौआव नोंथांमोना नुदोंना एसि मार्केट? दा नोंथांमोना बेखौ क्लिक खालामना हो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नै बिदि इन्टारफेस नुजागोन। दा बे इन्टारफेस नुजानायाव नै नोंथांमोना डाउनलड नाउ नुदोंना? नैबे डाउनलड नाउ, बे डाउनलड नाउखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामब्लानो बे एसि मार्केटआ डाउनलड जागोन। डाउनलड जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना मा खालामनांगोन? इनस्टल खालामनांगोन। दा अलरेडि आंनाव एसि मार्केटआ डाउनलड खालामनाय दंखायो नालाय, आं डाउनलड खालामलायला। बेक खालामबाय आङो। बेक खालामनानै आंनाव दंखायो एसि मार्केट अलरेडि। नै एसि मार्केट नुदोंना? बे एसि मार्केटआव क्लिक खालामबाय आङो। क्लिक खालामनायनि सिगां नोंथांमोना नैबे काइनमास्टारा, बे काइनमास्टारावथ' जोंनिया भिडिअ एडिट खालामबा काइनमास्टार बानाम नुजायोना। दा नोंथांमोना बेखौ दरखार गैला, गोनांथि गैला। बेखौ जोङो आनइनस्टल खालामखानोसै। आनइनस्टल खालामखाबाय आं। दा एसि मार्केट बेयाव क्लिक खालामबाय आङो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो एसे टाइम नांगोन। नै फैबाय। दा नैबेयाव नोंथाङा नैबे गोजौआव नुदोंना एसि मार्केट? नैबेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै सार्च खालामनांगोन। जोंनो माखौ नांगौ होनदोंमोन? काइनमास्टार KINE काइन MASTER काइनमास्टार सार्च खालामदो। सार्च खालामनाय लोगो लोगोनो नै फैबायना? दा नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नै बे थिरनि सिन नुदोंना नोंथांमोना थिरनि सिन? बे थिरनि सिनाव नोंथांमोना मा खालामनांगोन? क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नै बै गोजौआव नुदोंना मोनसे गोजा सावगारि? बे गोजा सावगारियाव नोंथांमोननिया नै डाउनलड जागासिनो दं नालाय। दा आङो बेखौ डाउनलड खालामलायला। बेबो आंनाव अलरेडि दंखायो नालाय गोबाव लागोन भिडिअआ, बेखायनो आं सिगाङावनो डाउनलड खालामना लाखादों। दा आङो नैखौ डिलिट खालामबाय। नोंथांमोना नंखाय साननाङा, आं बेयावनो डाउनलड खालामदों।
दा नोंथांमोना फोथायाबा इयाव डाउनलड खालामनानै नायथां अब्लासो नोंथांमोना फोथायगोन ना। दा आङो काइनमास्टारा आंना दंखायो नालाय नै नुबायना काइनमास्टार आं बेखौ मा होनो इनस्टल खालामसै इनस्टल खालामबाय एसे गोबाव लागोन नै जाबाय जोंनिया आनइनस्टल जाबाय आं दा बेखौ इनस्टल जाबाय दा आं बेखौ दनाव होबाय दा आङो नोंथांमोननो खिन्थानोसै जाबायना नै जोंना अलरेडि मा होनो इनस्टल जाबायना नै आं क्लिक खालामबाय काइनमास्टार दा नोंथांमोना एलाउ होनांगोन नैबे एलाउआव थुना होनांगोन दा आं नोंथांमोननो खिन्थानोसै एबारनो नोंथांमोना काइनमास्टारखौ नुनो मोनासै आरो बेलेगावबो नै बेयावबो नोंथांमोना नायनो हागोन नै बेयावबो नुवासै काइनमास्टारखौ बिदिनो जोङो गोजौनि बे काइनमास्टारखौ खोमोरनो हायो। आदसा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन दा नोंथांमोना नुबाय काइनमास्टारखौ बोरै खोमोरो नोंथांमोनहा अननानै माबायदि मोनदों भिडिअ'खौ नायनानै अननानै कमेन्टआव खिन्थाहरोब्ला मोजां जागौमोन आरो भिडिअ'खौ लाइक खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो खाथियाव ओंखारनाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांनिसिम सौहैग्रोनो हायो।